थाखोनिफ्राय थाखो 2 थाखो 3 बेबायदि ओंखायनो मोजां फराय दाथ' आरो बिजाबखौ गारना दोननानै जि कुइसनफोरखौ गोसोखांनानै नों गावनो लिरलांनो हानांगोन बेबायदिसो चेप्टार वाइसआव चेप्टार मुख चेप्टार ओमफ्राय एन्सार कुइसन गावनो ओमफ्राय मा मा दङ बे मा चेप्टाराव बेखौ एकदम लिरलांनो हानांगोन आरो बिजाब बयनिसिमबो गाहाम हामलायनाय थाबाय गासैबो मेट्रिक इन्जिनियार नङा होमबा माने बयबो आनजादखौ मोजाङै होनो हायो बिनि थाखाय जों गिबियावनो माबा थानाय हास्थायनाय थाबाय मोजां हास्थायनाय थाबाय ओमफ्राय आं बेयाव मोनसे खोथा मिथिनो लुबैयो दानि इउएन एकाडेमिनि बेयाव साबेसे दङ Stand up, please. Stand up. दे जेबो नंला Eh, सासेयाबो गसं. बास. दे जिरायदोसै साबा. नोंसोरनि दाने बड' लेखाया दाने सिगांनो सोलायदों नोंसोर दा गोजामखौ लायो ना दा गोदानखौ लायो एम आइ लायबानो मोनसे दं नोंसिनाव हेरेम्ब नार्जारि लिरनाय सम होननाय दंमोन ना बे समना गोदान गोसो जानायमोन ना बे गोसो जानाया गैला दानि बे चेप्टारा दा दङ फालांगियारि सुबुं जानि फै नोंसोर दा बेखौथ' फरायनो मोनाखै सोरबा फरायनो मोनदों ना मोनाखै बे फालांगियारि सुबुं जानि फैया दा मोनदों ना सोरबा जुदि गोदान मोनदोंबा बियो दङ आरो मोनाखैबा बे गोसो जानायासो दङ बे गोसो जानायनिफ्राय दानि कुइसन फैया दा होमबा दाने नायलाय मार्कआ ओरैबायदि लस जाहैगोन नोंस्रा दाने जायनाव जुदि बै लेखा गोदान बे फालांगियारि सुबुं जानो फै बे लेसना जुदि गैयाबा आं दा थोंजों आनजादनि खोथाखौ लाना बुंबाय थानाय सर्टकाटाव बुंबाय जेनेबा दाथ' नों नाम्बारजोंबो बहुत खोथा नालाय पास जानायाव नों फरायनानै मोजां पास जानानै बेयाव मोजां कलेजाव एडमिसन मोनहैनांगोन नङाबा नों एडमिसन नागिरनायावनो दानो कलेज गिदिं गिदिं ओरैनो माबो थानो हागौ सम थांगोन आरो सिटबो मोना जानो हागौ मा नायदो बेसेबां खस्थ' फरायनाया दंना बे दा बांसिनावनो बे लेखाया जानाय फालांगियारि सुबुं जानाय फैनाया दंना बयनावबो दङ बे दंबासो जाबाय खिन्थु गोजामबो थायो दानो सोरनावबा बे नोंसिनि बेखौ माने गाहाय फोरोंगिरिया खिन्थानांगौमोन आरो मोनथाम आखुथाय लिर होननानै जों बेखौ नागिरबाय बियो बबाव दङ ना टेक्सआवसो दं ना जों टेक्सखौनो फरायना नायजोब्बाय जोंहा दा बेखौ फरायसाफ्रा नागिरना मोनाबो जानो हागौ नालाय जोंनो फुरा टेक्सखौ स्टाडि खालामजोब्बाय बबाव दं बेनि एन्सारखौ नागिरथारनि होननानै ओमफ्राय जों बिनि उनाव नायलाय रावखान्थिखौ फुरा नायजोब्बाय जों फारसेनिफ्राय रावखान्थियावबो दानि गेजेरावबो गैया बे माबायाव गैया जोबहाङाव गैया एकदम रावखान्थिनि सायाव बेखेवजेननायावसो दं दानि बियो ओमफ्राय जों आसु जागोन आरो कुइसन दानखाया सेप्टारावनो गैया बियो माबायदि दानो थगायनानै दानो कुइसनखौ दानदो जिखुनु दाने फाग होथारना दानबाय दाने बिसोर बेखौ नायोना नाया फराया होननानै सेप्टारनि दानि बे बाहेरावसो दङ बियो रायफोरनायावसो दङ बियो बानायदो नोंसोरथ' एन्सारखौ नागिरनानै मोननाय नङा जायफोर जेनेबा फुरा माबाखौ नायजोब्बाय बेफोर मिथिगोन आरो ससियेलाबो नोंसिना दाने थुलुंगा मोनो दा जोंखौ बिमा बिफाया बिराद खस्थ' खालामना बेयाव दोनफैबाय बिसोर मोनसे बिराद गिदिर आसा दंना नोंसोरबो पास जाबाथाय बबेबा प्राइभेट स्कुलाव लांगोन मोनसे स्कुला साइन्सआव होबायानो मोजां पास जाबाय बिनि उनाव नों जुदि इन्जिनियार फरायनांगौबा बिदिनो डाक्टार फरायनांगौबा नोंथ' फार्स्ट इयार सेकेन्ड इयार बेयावथ' मोजां मार्क खालामथारनांगोन बिनि सिगाङाव दानो मेट्रिकआव नों खालामग्रोनांगोन बे दानि मोनसे फार्स्ट जांख्ला बायदि ग्रोब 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 थांबाय थायो मेट्रिकआनो मेट्रिकनिफ्राय माबायाव फैबाय फार्स्ट इयाराव फैबाय बिनिफ्राय आंनिया सेकेन्ड इयाराव फैलायबाय बिनिफ्राय नों मोजां मार्क मोनबासो दानि बेयाव नोङो जिनि माबा होनो हागोन नङाबा निटनि माबा होनो हागोन जायजों दानि डाक्टार इन्जिनियार्स आरो सोरबा इन्ट्रेस्ट थानायफ्रा सोरबा दानि बिएससि नार्सिं फरायो दानाथ' नों सोलोंथाइ नङा बियो नों सोरबा बिए पास जाना थाबाय एमए पास जाना थाबाय थेवबो जुदि बे इन्टारभिउआवनो पास जायाबा बे सोलोंथाइयानो नङा बियो बे सोलोंथाइखौ लायाखै बियो नंगौथ' आरो बे आसल सोलोंथाइ नङा बियो नामनि आन्था दाने बे बिए पास जाबाय एमए पास जाबाय आरो बियो जास्ट पिस अफ पेपार जाहैबाय आरो सार्टिफिकेटआ दाने बे डिग्रिया मोनसे जास्ट आरो बियो खामानि होआ बियो बेबायदि सोलोंथाइया आरो नोंनि सायावनो गासिबो न'आनो सोनारना दं सोरनिबा थाखाय न'खरा थाबाय नोंनि सायावनो गामियाबो थालायबाय नोंनि आरो गामिनि मानसिखौ बोखोना लांना लायगोन दाने बे रेलनि इन्जिना जेरै दाने दाबाखौ बोना लांबाय थायो आरो नोंबो लांनांलायबाय दाने उननि मानसिफोरखौ समाजखौ लाना थांना लायबाय ना नोंनो
बेबायदि ग्रोब ग्रोब दानि दायित्व गोलैबाय थायो दा जोंबोथ' उन्दै समाव सानाखैमोन ना जों बेबायदि फोरोंहैनांगोन होननानै नों समजों लोगोसे बैसोजों लोगोसे दानि ग्रोब ग्रोब दायित्वआ फैलांबाय थायो हारसिंनो नों साननाङा दानो जोंलाय फरायनानै मा जाहैनो हानो मा मोनहैनो बिदि सानबाय थानाङा दानो बेफोर साननायखौ लाबोनाङा साननाङाबाबो सानफ्लाङो मालाबा खिन्थु साननाङा आरो बादा होखाबाय साननाङा बेखौ दानो बे जाबाय ग्रोब ग्रोब दानि समजों लोगोसे दायित्व फैबाय थाखायो बेबायदि मोनसे मोनसेनो आरो न'खरनि खोथाखौ नोंसोर बारा टेनसन लाना फरायनाङा बेयाव न'खराथ' नोंसोरनो नांनायखिनिखौ होदों आरो बिनिफ्राय मोनसे मा होबावनो गारि लानानै जेनेबा दामि मबाइल लानानै फरायनांगौ बिथ' नङा गारि लादों दानि ससेयावनो धंस' जालाबायदों दानो मेट्रिक पास जाना थांबाय बिदिनो बिराद माबायाव मोजां साइन्सआव लाहैबा माबा लाबाय दामि कलेजाव लाबाय आरो बिदिनो लोगोनि माबायाव गोलैनानै जोबस्रांलांबाय गाज्रि पाकाव गोलैनानै बबाव बे कलेजाव थांनो बबाव थांनो ओइ बबावबा माबायाव साफात बागान सेराव जना थानाय नुगोन गारि सायाव थानानै जनानै आद्दा खालामबाय थागोन बे आरो जानो लासैनो दानि जोबनायाव फैबाय दानि बे माबा लिरो दानि ओरैनो दासिमबो लिरनाय प्रेक्टिस खालामबाय थायो बिनि फावथेनखौ नुबाथ' गोसो आसुरित बेखौ सोर लिरो होननानै रेजेन्सआ दानि खमायलांनोसै मानसिया दानि हानाय मानि दानि सोलोंनो गोदान गोदान मिथिनो नाजाबाय थानांगौ दानि माइन्डआ दानि रिसेप्टिभ जानांगौ दानि बे जायफोर गोदान सोबखाङो बिदि दानि गोदान गियानखौ दानि सोबखांना लाबाय थानांगौ नांगौखिनिखौ दानो खिन्थु बेबो गाज्रिखौ नङा दा बे जों जि बुंदों दानि बे नंखाय खोथा दानि बिराद लेखा नायो लेखा नायखौ दाबो खम खालामा आरो लिरनायखौ जि समाव नों दानि लेखा नायला जि समाव फरायला नों दानि BA पास जाबाबो MA पास जाबाबो बे समाव बियो दानि रोङैसो जाफिनो होनना बुङो लेखा नायनायखौ गारबाथाय दा बिदिनो मोनसे इन्टारभिउ दानि जादोंमोन आरो आं बेखौ मायथाइ गोसोआव लाहैनायखौ आं दा 2000 मायथाइयाव मा जादों मेट्रिक पास जादों बिनि मा डिभिसन मोननाय मा डिभिसन फार्स्ट डिभिसन आं पास जादोंमोन आरो बे समाव ओमफ्राय पारसेन्टआ जोंनि समावथ' पारसेन्टखौ आं हिसाब मोजां मिथिला बै समाव दानि जोंनाव मोजां टिउसन फोरोंग्राबो गैयामोन आरो बिदि नायहैग्रा खबर लाग्राबो गैयामोन बेबो जोंनाव ओरैबायदि सेस्था दङमोन जों दा न' सिङाव हाबबाथाय आरो बेयाव ओंखारलाबोमोन बिदि जोंना लेखा नालाय लेखा आरो लेखायाव नायना फरायनायखौ मानसिया गोसोआव थायो खिन्थु नोंसोर मबाइलाव नायना दाना फरायनो हायो खिन्थु मबाइलनिखौ बारा गोसोआव थानो नागिरा जास्ट दानि बेयो मोनसे स्क्रिनसो नालाय आं बिदि बिराद प्रेक्टिस खालामना नायबाय मोननैसो सल'खौ दानो नों मबाइलाव फरायबाय था खननैसो फराय नोङो थेवबो नों गोसोआव लाखिनो हानाय नङा खिन्थु बेखौ नोङो गांसे लेखानि बे सल'खौ मोजां फरायलाय फुरा नोंनि खर'आव हाबना थाजोबगोन बियो होमबानाय सोरबा बुंगोन ओइ माथो मबाइलावनो मोनखाजोबो होननानै मा लेखा नायना फरायलायनो होननानै दानि बेयाव बे जाबाय स्क्रिन नोंनि मेगननि पावारखौबो बोबाय थागोन बियो फारसेथिं जेनेबा नोंहा ओरैनो बाखेरा बेलेगबो टाइमा थांनो हागौ मबाइलजोंबा लेखानिफ्रायथ' देरसिन गियाननिफ्राय देरसिन जेबो गैयाना बेयाव बे मेट्रिक फरिखायाव नोंसोर लामा सामा हाथाय दखान जेरावबो खबर लाजोबो बे उमुगनि रिजाल्टआ मा जाखोलै होननानै जानो जाय मानसिया लेखाखौनो फरायनो रोङा बेबो खबर लागोन नोंखौ उमुगमोनाथ' मेट्रिक केन्डिडेट बा आरो उमुगमोनाथ' माथो मेट्रिक होदोंमोनलै बिसाना होननानै बिदि खबर लागोन आरो बेयाव जुदि फेल जाना खिथायोबा थार्ड डिभिजन मोनना खिथायोबा मा जागोन बेसेबां हामा नांगोन नोंसोरो बै इन्टारभिउनि खोथाया जेनेबा आं मोनसे माबा फरायदोंमोन आसामनि जारिमिनखौ दानि बिराद मिनिथावनामोन दानि बेयाव सोरबा राजाया दानो गराइनि बिखुं सायाव गाखोनानै गोलैना थैनाय गराइनिफ्राय सोरबा दानि बिराद बेमारि राजा नरिया राजा नाम दोनजानाय आरो बिदि बै माबानि हाग्रा दानस्रांनानै जुद्ध नांनाय बेखौ लथा काटा नाम दोनदोंमोन बेन्दों दानस्रांना दानो नांनायखाय जुद्धखौ दानो बे जारिमिना बिराद मिनिथावमोन दानो बे आसाम जारिमिना ओंखायनो खनसे फरायबाथाय गोसोआव थालांखायोमोन बेयावबो आं मोनसे नटबुक बानायना लाखादोंमोन लिरै लिरै दा गिदिर मोनसे बहि बानायना लादों बेयाव आं प्रेक्टिस खालामबाय थायोमोन बे फुरा दानि एन्सारखौनो गोसोआव लाजोबनो हाबाय खमबाबो जों दाने गांनै गांथामसो पेजखौ दाने मख'स'नानै लिरनो हाखायो बिदि जाहैबाय दाने खुनु दाने लेखा नायनांला आरो बेयाव पेज मोननै मोनथामखौ जों नायालासिनो लिरनो हाखायो बिदि खालामो होननानै नाङैबो दङ बेखिनिखौ बे नांला बे मिथिखागौ बेनिफ्राय बे फैफेरनायबो नुवाखै माने गोनां गोनां माबाफोरबो बे फरायो थिखांना लायो बिदि खालामनानै बेखौबाबो गांब्रै गांबा साबजेक्टआव मा खालामदोंमोन स्टार माबादोंमोन बियो रङियानिमोन बियो बे सोंदों आंथ' बारा फरायानो खिन्थु आं स्मार्ट रिडिं खालामो होनना बुंदोंमोन गोसोआव लाखि स्मार्ट रिडिं नांगौ दानि पइन्टखौसो बियो फरायो थिखांना लायो ओमफ्राय बिनिफ्रायनो एन्सार बानायना लाबाय नांथारैखौ दानि दोनथ'बायानो
नोंसिनि ससियेलावबो नोंसिनि हिस्ट'रियावबो माखासे माबाखौ नाङानोना होमबालाय बेखौ फरायनानै नों मा टाइम पास खालामनो दा जोंना दाने बै लेखा फरायनायखौ दाने अन्थाइ बुख्रुबनाय आरो बै बन सिनखावनायजोंसो रुजुयोमोन आरो दाने बनखौ जुदि रुवाजों बन गोराखौ गले गले दाले दानखावनानै गावहोनो हायोबा सानखान्थिखौ मानो हाया जोंना बिसोमोन आरो दाने बेयाव अन्थाइखौ जाहाथे देनानै नों हाथुरजों देयै देयै अन्थाइखौ बुख्रुबनो हायोबा बे सानखान्थिखौ मानो बानायनो हाया दाने बेबायदियानो खिथेर लानानैसो फरायनाय बायदिमोन दाने जोंना जिद्दि बिराद जुजिथाबनानै आरो दाने बेयाव ओमफ्राय एकदम दाने बेखौ हाथारनांगौ आरो जोंना इंलिसखौ बोरै रोंखो ओमफ्राय दाने इंराजिया जाहैबाय आं मोनसे उन्दैयाव बिराद एसे मन्त्रखौ होदो इन्ट्रेस्ट दंमोन आरो दाने ओमफ्राय आं मा खालामोमोन बै पेपारफोर मालाबा फिसा जेखा बिथिङैबा माबाफ्राव लामाफ्राव इंराजिनि मोनसे फिसा माबाफोर नुलाबायोना ओमफ्राय बिनि गोराफोर नुबाथाय आं लिरनानै आराम बहियाव लिरना दोनहैयो बेखौ आं बबेबा मालाबा नागिरना मोनगोन होननानै बिदि आं दोनहैयोमोन दाने मोजां बाथ्रा ओमफ्राय मालाबा पेपारा बिदि खालामोन आं गुदि फरायसालियाव बबावमोन एलपिया आंनि एलपि स्कुला जाहैबाय नै बेनो नै कृष्ण जेराव फरायदों आंनियाबो बेयावनो सोनाब नावकाटा उलुबारि गुदि फरायसालि ओमफ्राय माबाया इमिया नावकाटायाव ओमफ्राय हाइ स्कुला ओमफ्राय मेट्रिकआ बेयाव पास जाबाय ओमफ्राय फरायसल कलेजाव माने बै समाव आरो जेनेबा जोंनि समाव सासे मोजां फोरोंगिरि दंमोन नैबे कृष्णमणि गामिनिनो पुष्पराम बर' होनना बुङो गुदि फरायसालिनि गुदि फरायसालिना बे एलपि स्कुलाव बिराद मोजां डिउटि खालामोमोन जों सानोमोन आरो बे फैनानै माने इसिबां रागा जोंफैयो होननानै जों दावराव खालामबाय थायोना माबायाव जों थाखोसे थाखोनैमोन फैनानै दाने बेटखौ लानानै बियो डेस्कआव स्रि फैनानै जि गोसा बुफैयो दाने बुबाथाय ओमफ्राय जों स्रि थाखाबायबो ओमफ्राय बागदावजोबनानै बे स्रि हाबफैना बिराद गोसा बुफैखायो ओमफ्राय बयबो 99 बिदि नाम्बार मोनदोंमोन नों मोनदोंमोन आरो पुरा आं मार्कखौ लिरजोबनानै पुरा दाने जेसेबांखिनि कुइसन आं एन्सार होजोबदोंमोन ओमफ्राय बे बहिखौ दाने आं लिरनाय बहिखौ मोजां मोननानै बियो बेखौ एकदम बाकसाव लाखिना दोनबाय थादोंमोन पुष्पराम दैमारि सारा बापरे बाप खिथाबाय फिसालाया नोंनि बहिया दासिमबो दं नालाय बाबाय दाने लाखिना दोनबाय थादों होननानै नङाबा जों बेसेबांबा फरायलांबाय बे थाखोब्रैनिसो बहिमोन बेखौ बाकसाव सोना दोनबाय थादोंमोन बानायदो बे दानि फोरोंगिरिया मोजांमोन ओमफ्राय ग्रेजुवेसन आरो ना ओमफ्राय टेटआ माब्ला पास जाखो जोंना बेसेबांमोन बे 2012 आसाम टेटआवमोन बे समावथ' गैयानो आपार प्राइमारि आरो लवार प्राइमारि फार्स्ट टेट पाथिनाय दाने हिमन्त बिश्व शर्मा फार्स्ट टेट पाथिबाय ओमफ्राय नैबे सार दा ओमफ्राय आं बै सानदेबमोन ना सानदीप हाइ स्कुलाव बर' मिडियामाव साथामल'मोन ना ओमफ्राय एरियायाव साथामल' पास जाखादोंमोन दा ओमफ्राय बबेयाव मावगासिनो जों दा माबा थाबाय आं नै कृष्णजोंनो उत्तर बेदना हाइ स्कुल आरो कृष्णआव फैबाय बेयाव र' ओमफ्राय बे फोरोंनाय खामानि माब्लानिफ्राय स्टार्ट जाखो फोरोंनाय खामानियाथ' जोंना 2012 जोङो आंथ' फार्स्ट दंमोन जों क'क्राझारावसो दंमोन नालाय नङा बेथ' बे साख्रि सार्भिस लाइफनि आरो बिनि सिगां लाइफनि सिगाङावबो आं दा नै बेयावनो बिराद गोबाव फोरोंखायोमोन सानजाराङाव आखाइ खबनो गायसनगिरि होनना बुंजायो आरो फोरोंनाय समाव बिराद फरायसाबो दंमोन बेयाव बे स्कुला बेयाव नङामोन बै सोमोन बै हाथाइनि नैथिजे नोंसोर न' लुदोंना बे न'आ बिदि गोदान नङामोन बे भेटेनारिया गब्लंलाबायना नालाय थेवबो बेरा होलाबायनानै बेरा होबाय माबा बिदिनो होथेलाबायबाय बेयावनो बिराद इन्ट्रेस्ट जानानै फरायोमोन फरायसाफ्रा न' गोदानजों खोथा नङा बे इन्जुराथ' बे न'आ गब्लंलाजोबनाय खिन्थु गथ'फ्रा ओरैबायदि इन्ट्रेस्टआव होयो ओरैबायदि इन्ट्रेस्टआव फरायो बे नुनानै आस'जागोन आरो बेयाव मोजां फरायनो थाखाय नोंनि न'आ फाखा जालायनांगौ बिराद जोंखोल माखोल माबा रं होलायनाय जानांगौ बेथ' नङाना बियो फरायसालियानो फोरोंगिरियानो जेनेबा बेयावनो दानि बिराद मोजाङै पास जालांदों बै समाव होनाय माबा मिटिं होनायफ्राबो ओमफ्राय बांसिन फरायसा मोनसे माबा दं जाहानाव एलबाम दङ बे एलबामाव नायबानो जाबाय पिकनिक जानो थांनाय मानाय इसोरनि सावगारिया दङ दाबो नुगोन आरो बेयाव बिराद गोबां मोजां फरायसाफोर दंमोन बै समाव फरायना थानायावबो बेयाव बिराद गोबाव फोरोंबाय बिनि सिगां आरो दंमोन बैयावमोन ना स्कुला बेखौबो नोंसोरो मिथिनाय नङा बै बे नै माबायाव आर्मि न'खरसे दंना बै दखाननि नैथिं जायोमोन स्कुला रेस्टुरेन्ट खाथियाव
रैसुमै बे बेयावनोमोन नामाथाय बेयावनोमोन बिनि उनावसो थांबाय बैयाव थांलायबाय बेयाव फैबाय दा बेयाव पारमानेन्ट फैनाय जाहैबाय आरो बैथ' सरकारि न'सो नालाय थांनो होननानै थाङाखै होखारजालाबाय थादों थारमाने जिब जुनारफोर माबाग्रासोमोन नालाय ओमफ्राय दा नै नोंसोरथ' बिदि गामियाव थांबाय थायो नालाय जोंहा न'खौ नुखायो नालाय नैया बिथिं जायोना खिन्थु जोंहा न'आ बेयाव नङामोन बेखौनो सिबिथार नङा लामानि बिथिं जायोसोमोन नै बिमा बिफाफ्रा दा बियो जाय मानसिया मोजाङै एम ए पास जानाय बि ए पास जानाय बे मालायखौ फोरोंनो गिया बियो बिनो जायबा दाने एकदम नंखायो होननाय पास जानाय जाया नामावल'सो पास जानाय खिन्थु माबा मोनसे सोंबा बे खारखुमागोन बियो मा मोनसे दाने बे बुद्धि खालामना खारखुमागोन आंहा टाइमानो गैया र' बबाव थांना फैगोन गैया माबा गैया होननानै जों सानैजों बे सोदोबखौ बुथुम डिक्सनारि बानायनो नागिरदोंमोन गोसोखांदोंना नोंबो जाम्बा जाम्बानो एकदम नाजादोंमोन जों सानैजों खिन्थु बबाव फिल खालामनांगौ आं बेखौनो मिथिबावो नावखाथायावथ' बाद होदां बे खोथाखौ मालाबा गोसोखांबाय थायो आङो ओमफ्राय जोंखौ दाने सानसे दुरबल खालामना होबाय आरो दुरबल खालामजाबाय नालाय जोंनाबो गोसोआ बायलांबाय औ है दंखायो माथो होनना बुंबाय थानो दंखायो बे डिक्सनारिनि नामा गैयानो बर'नि डिक्सनारि बिराद उनावसो फैबाय नोंसोरसो दा मोनदोंना बे मिन्टु नार्जारिनि डिक्सनारि बारा गोबां जायाखै बियो आरो दं मोनसे बे क'क्राझाराव फैयो भारत बसुमतारी होननाय बे डिक्सनारिया बेयाव सफैया बे मोजां डिक्सनारि बेबो गैयामोन उनावसो बियो बै मेट्रिक परिखानि प्राइज होनाय समावसो बे माबाया लेखा ओंखारदों डिक्सनारिया आं मोनसे इन्टारभिउ होदोंमोन आं बुंदोंना बे एसामिसखौ आं एसे सोलोंना लादों होननानै आजाजिखालि पेपार नायबाय थादोंमोन नावखाथायाव बेयाव मोनसे मोजां मा नुबाय आङो बे बोसोराव सरासति सन्मानखौ सोरनो होनाय होननानै बे असमियाफ्रा मोजां रायटारनो होयो आं बेखौ गोसोआव लानानै फुरा न'आव लिरना दोनहैबाय बे कुइसनानो दाने बरमायाव आं जि इन्टारभिउ होदोंमोन बे डिसि अफिसाव बे फैगारबाय दानि कुइसना ओमफ्राय आं बेखौ लिरना दोनखादों नालाय मानि इफ मानि सस नाथिं इज होननाया जानो बेयाव केरेक्टार गोमायोबाथाय गासिबो गोमाजोबो एकदम बियो दाने बे खोथाया दाने बेयाव सोलियो देहाया दाने खहा जायोबा माबा मोनसे गोमादों होनना साननांगौ नों राङा जुदि नोंहा गोमादोंबा बे जेबो गोमानाय नङा बि रां गोमानाया खिन्थु नोंनि आखल आखुआ जुदि गोमायोबा फुरा दाने जोबखाबाय होनना सानना लानांगौ नों बेखौ सुख'फिननो हाया बे केरेक्टार बांसिनसो जालांबाय थानो हागौ आरो नों हाथारबाबो नोंनि गोसोआ दाने बिराद स्ट्रं जानांगोन मोनसे बेलेग आबहावायाव थानो मोननांगोन नोङो माखासे लोगोखौ नों नागारनांगोन जोबोद जोबोद साबायखर थाबाय खोब खम समनि गेजेरावनो फरायसाफोरनो जोबोद बेसेन गोसा गियान होफैनायनि थाखाय ओमफ्राय आं बेखौ रिपिट खालामगोन नंमारगौ गांसे साबजेक्टआवल' थारमाने मा एक्सपार्ट जाबा जाया जेरैबायदि आङो मा सिटेट पास जानायनि नाम लानो थाखाय सिटेट एग्जामखौ आंबो जिरायदोंमोन आंथ' मेथ्सआव बिराद एक्सपार्टखाना मेथ्सआव लुनदाव दाव मोनो ओमफ्राय हिन्दीखौथ' बिराद नेग्लेक्ट खालामो आं सरसा गैया हिन्दीआव जिर' मोनो जिर' मोनाबाबो आरो 5, 10 बिदिल' मोनो आरो खैबारबा होदों थारमाने मेथ्सआव लुनदाव मोनबाय थायो ओमफ्राय थिंजाय हिन्दीआव थारमाने सरसा गैयाना हिन्दीनि थाखाय फेल जाबाय थायो बिदि जादों थारमाने टेट पास जानानैबो सिटेटबो पास जानाय होननानै नाम लानो थाखाय आं होदोंमोन थारमाने ओंखायनो बे बुस्थुआ थारमाने ओंखायनो सोब साबजेक्टखौबो जोङो मा खालामनांगोन मेनटेन खालामनांगोन आरो साख्रिनि बेलायाव बुजिबाय होमबा जाथ'बाय नङा होमबा दे जाबाय दे